हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गोनांथार रादाबा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, मिरु एफसिआ दुखु फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि बनारगाव हालामनि सासे गोख्रों दैदेनगिरि, सांग्रां समाज सिबियारि, गुनगोनां फोरोंगिरि आरो बनारगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर अजित सिंह ब्रह्मनि अबथिरायै रुंसारि जानाय खौरांखौ मिथिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायो। लोगोसे न'खर आरो न'खरनि बाय बाहागिजों लोगोसेनो दुखुनि बाहागोदारि जाफाहरो। बिथांनि जिउमाखौ अबंगसेया आलो गोजोनै अरायगावजों लोगोसे लाफाथों बेखौबो मिजिंथियो। गेलेमुआव बर' सिख्लानि जाफुंसारनाय। 19 बोसोरनि गाहायनि भारतारि फुटबल हानजायाव अपर्णा नार्जारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामि बनारगावनि थरायना अपर्णा नार्जारिया साउथ एशियान फुटबल फेडारेशन अंडर-19 वुमेन्स चेम्पियनशिप 2021 बादायलायनायाव भारतनि जानानै मेन स्ट्राइकार हिसाबै आसामनि एबा बिटिआरनि नायल' जाल' सासेल' आइजोआ सायख'जानानै गिबि खेबनि थाखाय बांलादेशनि थाखायाव गेलेनो खाबु मोननाया थारैनो जोबोद गोग्गाथावना खौरां। बे खौराङा बर' लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जोबोद थुलुंगा होगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सापागुरि कक्लाबारि दख'रा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजालांबाय। बिथा गैयै बाथ्राफोरखौ लानानै एबसुखौ मुं सुनायनिफ्राय जायखिजाया थाखोनि सुबुंखौनो जानगाराव थानो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारिया खावलायदों। सापागुरि कक्लाबारि दख'रा एबसुनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुम्माया दांगारियाव देउल मन्दिर फोथाराव साननिनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मैया जोबनानै थाङो। बे जथुम्मानिनो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुरसि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा थांनाय गोलाव समाव एबसुखौ हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव हेफाजाब होबाय थानायनि थाखाय सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरजों लोगोसे बर' हारिनिनो साफ्रोमबो मेलेमजिबि सानसुमैमोननिफ्राय जागायनानै रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै इयुनावबो बेबायदिनो जोथोन आरो अननायखौ मोनलांबाय थागोनखौ मिजिंथिबाय होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीआ मैया जोबथेसालिनिफ्राय जामिनाव उदां जानायनि उनाव कंग्रेस दोलोआ बिथां शेरमान आलीखौ दोलो नागारगोन सानना जिंगा सिदों। बेनि सायाव कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया बुंदों, शेरमान आलीआ आवगायबो एआइयुडिएफआव दंमोन। एआइयुडिएफनि नेमखान्थिफोरखौ गारहरनानै कंग्रेसआव हाबदोंमोन। कंग्रेसआव हाबनानै बियो सासे एमएलएबो जाबाय। आंनि बायदिब्ला बिथाङा एआइयुडिएफआव फिन हाबफिननो नाङा। शेरमान आलीखौ दोलोनि नेम बायदियै सोंनाय बिलाइ हरबाय। बेयाव दायनिगिरि जायोब्ला बिनि सायाव राहा लानाय जागोन होननानै कंग्रेसनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गहपुर हालामनि सिङाव थानाय लावगुथि मुंनि जायगायाव साननैसो सिगाङाव रायजोफोर आरो पुलिसनि गेजेराव दावराव जादोंमोन होननानै फोरमायदों। बे दावराव जानायाव 3 पुलिसा जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै पुलिस बिफाना फिन नायबिजिरो। नायबिजिरनायखौ ओनसोलनि 200 सुबुङा पुलिसखौ हेंथा होयो आरो आसाम पुलिसआ 10 सुबुंखौ हमनो हादों होननानै फोरमायदों। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर थाबाय।